बराय फिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव तो जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांदोलाय सुंद' आपडेट्स लानानै आङो फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय आरोना तो जायफ्रा इन्टारेस्ट मोनो एसे नायलांदो तो बयबो रेडि जानानै दंखायो जानांगौ निश्चय फाइनाल आपडेट ओंखारबोबाय तो रांखौ मोननो थांगासिनो फाइनाली बारा टाइम गैथारला न तो राङा हाबथारसिगोन मामायाहाय मा फोसावलांबावखो आङो एसे क्लिप्सखौबो होनानै होगोन तो बेसेखिनि एथबां बुरजा रोजा रोजा बा लाख लाख आइजोफोरनो रां होनो थांनायावहाय सरकारा बेसेबां खहा जानो थांदों तो मामाया एसे फोसावलांबाय आरो टाइम टेबोलबो गासैबो फोसावजोबखाबाय आरोना तो बारा सम गैला फैसाया थाबैनो हाबसिगोन जोङो बयबो मिथिनो मोनखादों बे आपडेट्सआनो जाहैबाय अरुणोदयनि आपडेट्स तो बयबो रेडि जानानै दंखायो जानांगौ निश्चय ना बयनिबो एकाउन्टआव राङा हाबनो थांगासिनो दङ तो रायजोफोर आङो दा एसे फोथाराव दंफैयो आरोना एसे दिन्थिलांनि नोंथांमोननोबो माइखौहाय माबायदि जादों नै दैया बिथिंजायनिफ्राय फैयोलै बरियाखानै ओरैबायदि दैजों दै हाबगासिनो माने दहायो दै सोनानै दोनदोंमोन आरो बेरायाथ' ओरैबायदि बेरा होखानांबाय उफाय गैया नङाबा मोसौआ माने हाबजोबो आरोना तो नै बेबायदि सोमखोर जाबोजोब्बाय आरो माइआ तो रायजोफोर बारा गोलाव खालामला आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांनि मामाया मा फोसावलांखो आरोना तो क्लिप्सखौ होनानै आङो भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय 10 मार्च रातिपुवा 11 बजात আমি 39,70,000 অরুণোদয় হিতাধিকাৰী 9,000 টকা হস্তান্তৰ কৰাৰ সিদ্ধান্ত লৈছো ইয়াৰ ফলত একেদিনাই চৰকাৰৰ 3,600 কোটি টকা খৰচ হ'ব অসমৰ ইতিহাসত এটা দিনত হস্তান্তৰিত হোৱা এইটোৱে আটাইতকৈ ডাঙৰ ধন হ'ব এই পুঁজি কেনেকৈ পাব তাৰ বিষয়ে আমি সিদ্ধান্ত লৈছো প্ৰত্যেকখন পঞ্চায়ত মিউনিচিপালিটিৰ ৱাৰ্ড আৰু ভিচিডিসি বা এমএসসি এৰিয়াত একোখন সভা অনুষ্ঠিত হ'ব আৰু সেই সভাতে এই ধন বিতৰণ হ'ব কেন্দ্ৰীয় কাৰ্যসূচী জ্যোতি বিষ্ণু কলা মন্দিৰত অনুষ্ঠিত হ'ব আৰু এটা দিনতে 3,600 কোটি টকা আমাৰ মহিলা আই মাতৃসকলৰ একাউণ্টলৈকে হস্তান্তৰিত হ'ব